खुलुमबाय गोजोन फुंबिलि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर' दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 8 नं मंगलदै बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि प्रदीप कुमार दैमारि बिथाङा बिसायख'थिनि नमिनेशन गथायनाय खामानिया गोजोनै जोबनानै थांबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरसला आनसलिकनि बानजायनायाव केरियार काउन्सिलिंनि हाबाफारि लादों मैयानि बारहुंखायाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि एलेंमारि गामियाव गोबां न'बांफोरखौ सिफायलाङो सान्थालि स्टुडेन्ट्स इउनियन्सआ खुंगा जिब्रैथि फाउन्डेशन डे सेलिब्रेशन खुंफुंदों इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सेन्ट्रेल इलेक्शन स्टीयरिं कमिटि मावख'खौ बेखेवबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव 8 नं मंगलदै बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि प्रदीप कुमार दैमारि बिथाङा बिसायख'थिनि नमिनेशन गथायनाय खामानिया गोजोनै गोजोन जोबनानै थांबाय थांनाय 25 मार्च खालाराव नमिनेशन गथायनायखौ खालामनाय जायो प्रदीप कुमार दैमारि बिथांनि रोजा रोजा मदद होगिरि रायजो राजाफोरा खाम सिफुं जथा लानानै बिसायख'थिनि नमिनेशन होनाय हाबाफारिखौ गोग्गोमैनो गाबगोनां खालामो नमिनेशन गथायनाय बुब्लियाव बिथां दैमारिया बेबायदिहाय बुंथियो मंगलदै लोकसभा समष्टिर प्रार्थी हिसाबै इउपिपिएल दলৰ प्रार्थी हिसाबै निखिल बर' ছাত্ৰ সন্থা এনডিএবি প্ৰগ্ৰেছিভ পিপলছ এণ্ড একশ্যন কমিটি ফৰ বড়োলেণ্ড মুভমেণ্ট আৰু অন্যান্য সংগঠনৰ সমৰ্থিত প্ৰাৰ্থী হিচাপে আজি মনোনয়ন পত্ৰ দাখিল কৰিম আৰু মই আশা ৰাখিছোঁ আমি এইবাৰ এই 8 নম্বৰ লোকসভা সমষ্টিত मंगलदै लोकसभा समष्टित এই ইউপিপিএল দলৰ প্ৰাৰ্থী হিচাপে জিকি যাব পাৰিম কাৰণ बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारि बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरसला आनसलिकनि बानजायनायाव केरियार काउन्सिलिं हाबाफारि लानाय जादों बादायलु मुगायाव फरायसाफोरा गावनि गोसो बादि माबे लामाजों थाङोब्ला साबसिन जागोन बेखौ नोजोर होनानै बरसला आनसलिकआ केरियार काउन्सिलिं हाबाफारिखौ खालामनाय जायो थांनाय 25 मार्च खालाराव खुंनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन उदालगुरि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा मख'नाय हाबाफारियाव गोबां फरायसाफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारि बिथाङा मैयानि बारहुंखायाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि एलेंमारि गामियाव न'बांफोरखौ सिफायलाङो मैया थांनाय 26 मार्च खालाराव फुंनि 11:30 रिंगासोआव फैनाय बारहुंखायाव चिरां आमगुरि एलेंमारि गामिनि न'खरसेनि न'बांफोरा बुख्लाय जालाङो बार बारनाय समाव न'आव रावबो मानसि दुमसि गैयैलाय जेबो जिउ खहा जायाखैसै बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय जोंसार बरगयारि बिथाङा सान्थालि स्टुडेन्ट्स इउनियन्सआ खुंगा जिब्रैथि फाउन्डेशन डे सेलिब्रेशन खालामदों थांनाय 26 मार्च खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि तुलसि जरा गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों दुलाराय सान्थालि फरायसा आफादनि बानजायनायाव खुंजानाय जिब्रैथि फाउन्डेशन डे सेलिब्रेशनआ सान्थालि रायजो राजाफोरनि नुजाथिनायजों मेहेर गोनाङै खुंफुं जायो बे मेलजोंनो लोब्बा गोनां अल सान्थालि स्टुडेन्ट्स इउनियननि आफादगिरि मिन्टु हेम्ब्रम बिथाङा फोरमायोदि भारत सरकारा गावसोरनि बिमा रावनि बिजोंखौ नायफिनाखै কিন্তু আলোচনাৰ সময়ত এই কথাটো কয় কিন্তু তাৰ পিছতে তেওঁলোকে এই কথাবিলাক পাহৰি যায় আৰু আমি অনুকিয়াই দিলেও তেওঁলোকে কয় যে চৰকাৰৰ এটা অৱজ্ঞাসূচক এটা বা অৱহেলাসূচক এটা কাৰ্য বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ আৰু চৰকাৰৰ যদি ইতিবাচক চিন্তা নাথাকে তেনেহ'লে নিশ্চয়কৈ আমাৰ যি চাওতাল জনগোষ্ঠীৰ যি সমস্যা শৈক্ষিক সমস্যাটো তেওঁলোকৰ মাতৃভাষাত পঢ়াৰ যিটো সুবিধা তাৰ পৰা তেওঁলোকে কেতিয়াও সফল হ'ব নোৱাৰে बेनि थाखायनो गोबां रोखोमनि धरना खालामबोनो गोनां जादों होननानै बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावोदि बे रोखोमनि धरनाखौ बिथांमोना खालामलांबाय थागोन होननानै बुंथियो फैबाय थानाय बिसायख'थियाव जाय राजखान्थि दोलोआ समाजनि मोजां हाबा मावनो खोथा होगोन बिथांमोनखौनो बरायगोन होननानै बिथाङा बुंबावो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारि बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां इउपिपिएल राजखान्थि दोलोआ सेन्ट्रेल इलेक्शन स्टीयरिं कमिटिनि मावख'खौ बेखेवबाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 17थि सेन्ट्रेल इलेक्शन स्टीयरिं कमिटि मावख'खौ क'क्राझार सोहोरनि इउएन एकाडेमिनि साखाथियाव मंगलबार फुंनि 10 बाजिनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि मानगोनां इउजि ब्रह्मनि फिरफिला उराय होनायजों हाबाफारिखौ बेखेवजेननाय जायो 17थि सेन्ट्रेल इलेक्शन स्टीयरिं कमिटिनि आफादगिरि तिजेन बसुमतारिनि रिबन हानायजों मावख'खौ बेखेवबाय होननानै फोसावो बे मावखुलि बेखेवनाय मेलाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि माखासे बिबानगिरिफोरनि नुजाथिनायजों मेला मेहेर गोनाङै सामलायजालां होनना मिथिनो मोननाय जादों
बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै 67 लकसभा बिसायख'थिनि बिजाथि मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव बुंथियोदि समाजाव फोसाबथाय सोलायनाय लाबोनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 5 नं क'क्राझार बियाब आरो 9 नं लकसभा मंगलदै बियाबनिफ्राय गेलेगोन आरो बोहैथि समाव बिथांनि हानजायानो रायजो राजाफोरनि बांसिन अनसायनाय मोनदों होननानै बुंथिबावो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां।